खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। बिटिआरनि मोन 15 बियाबावबो इउपिपिएलआ निजायै बिजाथि होगोन। राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ मिरुनि बाजेट दाखिल खालामबाय। आसाम नाङै सिलाराय दिबस फालिदों। आरोबाव सा 15 बांलादेशिफोरखौ आसामनिफ्राय दैथायहरफिनदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया हादरारि राजखान्थियाव थांनो गोसो जाथ'वाखै। क'क्राझाराव बिटिसि सोरखारनि बानजायनायाव 516थि बिर सिलाराय जोनोम सान फालिथाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ बिजेपि दैदेननाय एनडिएनिफ्राय ओंखारसिगोन रोखा जानायनि लामायाव। इउपिपिएल दोलोआ एकलायसल नीतिजों फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बाहागो लानो थांखि लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला फैगौ मार्च एप्रिल दानाव खुंजानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ बिटिआरनि बेन्दोङाव थानाय मोन 15 बियाबाव निजायै बिजाथि होनो थांखि लादों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव 2 साननि हाबाफारिजों खुंनाय इउपिपिएल दोलोनि ब्रैथि 3 बोसोरारि जथुम्मायाव सनिबारखालि जोबनानै थाङो। दोलोनि ब्रैथि 3 बोसोरारि जथुम्मायाव इउपिपिएल दोलोआ गाहायै फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै सावरायो आरो माखासे गेदेर बिथांखिफोर लायो। गेवलां मेलनि उनाव प्रमद बर'आ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव फोरमायथिनाय बायदिब्ला इउपिपिएल दोलोआ बिटिआरनि मोन 15 बियाबाव निजायै बिजाथि होगोन। बेनि थाखाय मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्मनि दैदेननायाव 7 सोद्रोमानि मोनसे कमिटि दानाय जादों। बबेखानि मुसलपुरनि जथुम्मायाव इउपिपिएल दोलोआ गाहायै मोनब्रै आयदानि सायाव नोजोर होदों होननानैबो प्रमद बर'आ बुंदों। बिसायख'थि आय'गआव बावैसो भटार फारिलाइयाव एसआर सोदांनायनि सायावबो इउपिपिएल दोलोआ मोनसे थिरांथा लायो। बिटिआरआव गोजोन आरो खौसेथि लाखिनो थाखाय इउपिपिएल दोलोआ फैबाय थानाय सानफोराव खामानि मावलांबाय थागोन होननानै प्रमद बर'आ बुंदों। नरेन्द्र मदि दैदेननाय सोरखारनि 2026-27 मायथाइनि मिरुनि बाजेट एबा सरासनस्रा बाजेटखौ दिनै सदनाव दाखिल खालामबाय। राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ दिनै फुंनि 11 रिंगायाव मिरुनि 2026-27 मायथाइनि बाजेटखौ दाखिल खालामदों। मख'नो गोनांदि निर्मला सीतारमणआ लान्थ्रियै 9थि खेबनि थाखाय मिरुनि बाजेट दाखिल खालामनानै जारिमिन सोरजिदों। गुबुन फारसे हादरनि सरासनस्रा बाजेटनि थाखाय दिनै रबिबारब्लाबो शेयार बाजारा खुला थादों। मिरुनि बाजेटखौ आखायाव लानानै दिनै फुङावनो कर्तव्य भवनाव नुजाथिदों राङारि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ। बेखौबो मख'नो नांगोनदि सिगांनि बाजेटआ बिसायख'थिनि सिगां बिहारआ माखासे बान्थाफोर मोनदोंमोन आरो देग्लाय बिसायख'थिनि सिगां आसामनो मा बान्था होयो बेखौ आसामबासिया नोजोर होदों। देग्लायनि बाजेटखौ लाना गेजेर थाखोनिफ्राय लानानै फालांगिरिसिम बयबो गोसो गुदुं जादों। जर'खायै दालि, थाव, माइरं, मैगं-थाइगं, मुलि, मोब्लिब आरो दै बायदि सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव गोनां जानाय मुवाफोरा बेसेन बांनायनिफ्राय रेहाय मोनगोननि मिजिं थिनाय जादों। जायनि जुनै नखरनि खरसाया एसे खम जागोन आरो सरासनस्रा सुबुंफोरनि पकेटाव माखासे रां थाबावगोन। सिगांनि बाजेटआव सोरखारा बेसेन बांनायखौ दबथायनो नाजादोंमोन आरो बे खेबावबो बेखौनो मिजिंथिनाय जादों। बेनि अनगायैबो खाजोना खान्थिखौ गोरलै खालामनायाव गोसो होनो हागौ, जाय खाजोना दाखिल खालामनाया गोरलै जानो हागौ। दिनै बिर सिलाराय दिबस। बोसोरफ्रोमबो मागो पुर्णिमायाव आसाम नाङै फालिनाय जायो बिर सिलाराय दिबस। मख'नो गोनांदि 2005 मायथाइनिफ्राय आसाम सोरखारा सिलारायनि जोनोम सानखौ बिर सिलाराय दिबस महरै अफिसियेलि फालिबोदों। आसाम सोरखारा सिलाराय दिबसखौ रायजोआरि बन्द महरै फोसावदों। बे सानाव रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव साहसनि सिनायथि मोननो हानाय जर'खा सुबुंफोरनो रायजो सोरखारा बिर सिलाराय बान्था होनाय जायो। मख'नो गोनांदि बिर सिलारायनि बिफा बिश्व सिंहआ 1600 जौथाइयाव कच रायजोखौ गायसंदोंमोन आरो बिनि बिमा पद्मावतीमोन। राजा नरनारायणआ सिलारायनि बिदामोन आरो सिलारायआ बिदा राजा नरनारायणनि सान्थ्रि गाहायमोन। बियो सिला बायदि दावहा नांनो हायोमोन आरो बिनि बेबायदि गुन आरो गोहोखौ नुनानै बिनि मुंखौ सिलाराय दोननाय जादोंमोन। सिलारायनि आदब खायदा आरो गोहोजों कच सान्थ्रिया पुटिया, कछारी आरो आहम सान्थ्रिफोरखौ गोबां खेब दावहायाव फेजेनदोंमोन। आसामनिफ्राय आरोबाव सा 15 बांलादेशिफोरखौ गावसोरनि हादराव दैथायहरफिनबाय। जेबो रोखोमनि गनायथि जानाय डकुमेन्ट आरो फोरमानलाइफोर गैयालासेनो आयेन बेरेखायै आसामाव हाबसनफैनाय आरोबाव सा 15 बांलादेशी नोगोरारिफोरखौ सनिबारखालि बांलादेशआव दैथायहरफिनदों। दिनै ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों बे खौरांखौ रायजोफोरनो मिथिहोदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बांलादेशआव दैथायहरफिनजानाय बांलादेशिफोरनि मोनसे सावगारिबो गिबि मन्थ्रिया ससियेल मिडिया एक्सआव शेयार खालामदों आरो आं जेखौ बुङो बेखौनो जेब्लायबो मावो आरो जोंनि मिशनआ सोलिगासिनो दं होननानै केपशनाव लिरदों।
मख'नो गोनांदि नसुं हादर बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै हाबसनफैनाया सेन्सिटिभ आरो सोलिबाय थानाय आयदाफोरनि गेजेराव मोनसे जानानै दं, जाय गोबां बोसोरनिफ्रायनो बिसायख'थिनि बाथ्रा दान्थेलायनाय आरो सावरायनायखौ गोहोम खोख्लैगासिनो दं। गुबुन हादरनिफ्राय आयेन बेरेखायै हाबसनफैनायफोरनि जुनै सुबुं सानखोआरि सोलायनाय, हा आरो सम्पदफोरनि सायाव नारसिननाय आरो थागिबि सुबुंफोरनि सिनायथि रैखाथिखौ लाना गिखांनाय थासारिनि साननायफोरा सोमोन्दो दंबोयो। सिगांनि बोसोरफोराव आसाम सोरखारा गुबुन गुबुन राहा आरो आदबजों आयेन बेरेखायै हाबसनफैनाय बांलादेशिफोरखौ सिनायथिनो नाजानायखौ बारायसिनदों। बेयाव नायबिजिरनाय आरो मिरुनि एजेन्सिफोरजों मदद होलायना खामानि मावनायफोराबो दं। मावख'गिरिफोरा सिमा ओनसोलफोरखौ गोख्रों नोजोर लाखिनायनि गोनांथिखौबो फोरमायदों। दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जोनोम सान। दिनै 59 बोसोराव आगान होबाय गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रिया दिनै गावनि जोनोम सानाव फोसावदों दि बिथाङा थाबैनो आसामनि राजखान्थिखौ नागारनानै हादरारि राजखान्थियाव थांनो गोसो गैया। आसामनि राजखान्थियावनो थानानै समाजनि आरो रायजोनि जौगाथायनि खामानि मावनो गोसो हिमन्त बिश्व शर्माया। हिमन्त बिश्व शर्माया आरोबाव 5 बोसोर आसामनि राजखान्थियाव थानानै आसामनि खामानि मावनो लुबैनायखौ फोरमायदों। बबेखानि गाहाय मन्थ्रि जायोब्ला भारत हादरनि खामानि मावनो नांगोन। नखर मन्थ्रि जायोब्लाबो हादरनि खामानि मावनांगोन। नाथाय आसामावनो खामानि मावनांगौनि बांसिन गोनांथि दं होननानै आं सानो। भारत हादरनि राजखान्थि खालामनो गोबां सुबुं दं। आसामाव जायफोर जेंना-जेंगोनाफोरखौ नायनानै आरोबाव 5 बोसोरनि थाखाय आसामाव थानांगौनि गोनांथि दं होनना आं सानो होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनांदि गावनि जोनोम सानाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे कामाख्या थानसालियाव फुजा होयो आरो कामाख्या थानसालियाव मोनसे रुपवे बानायनो आखायाव लानायनि बाथ्राखौ फोसावो। क'क्राझार नोगोरनि दिमोलगावआव बिटिसि सोरखार आरो कच राजबंसि फोलेरनि गुबुन गुबुन दोलो एबा आफादफोरनि बानजायनायाव जोबोर गाजा-गोमजायै बिर सिलारायनि 516थि जोनोम सान फालिथाय खुंदों। रोजा रोजा सुबुंनि नुजाथिनानै बाहागो लानाय बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया 14 कौटि रांनि सिलाराय भबन लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनायनि उनावनो गेवलां मेलबो खुंफुंनाय जायो। गिबि गिबि एमसिएलए करमेश्वर रायआ बराय बिबुंथि लाखियो आरो बेनि उनाव आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि चरण बर'आ बुंथिगिरि बिबुंथिखौ होयो। बेनि उनावनो कच राजबंसि फोलेरनि मोनसे समायना हानजा मोसानाय जायो। लोगोसे बे खाबुआवनो हाग्रामा महिलारिनि आखाइजों डक्टर चक्रधर रायजों सुजुजानाय बिसम्बि बिजाब पंखिराजखौ बेखेवनानै होयो। कच राजबंसि फोलेरनि गासैबो आफादफोरा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसि सोरखारनि बानजायनायखौ मोजां मोननानै मानगोनां हाग्रामा महिलारिखौ बाख्नायनानै जोबोरैनो गोजोननाय फोरमायो। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बोसोरफ्रोमबो बिर सिलारायनि जोनोम सानखौ बिटिसि सोरखारनो खुंबाय थागोन होननानै फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।